आंनि हिन्जावनि नामा सुमुनि नार्जारि, आंनि नामा जिबन नार्जारि। नंगौ, थारैनो सैथो नोंथांमोना खोनानाया। नैबे क्लिप्सखौ जिथु नोंथांमोना नुबाय आरो खोनाबाय। सुमुनि नार्जारिया जिबन नार्जारिनि अनसुलि बिसि आमटेका 1 नं गोजोनपुरि गामिनि। बिथांजोआ 22 तारिखनिफ्रायनो खारखुमाना दं होननाय बायदि सन्देह खालामदों आरो खारखुमाना दं बायदि आन्दासाव बिनि हौवाया जिहेतु फोरमायदों जेला बाथ्राया थार आरो सैथोबो जानांगौ। हे गाइस, वेलकाम टू माय न्यू भिडिअ। नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। जोबोद दुखुनांथाव जाथाय। खनले खनले खारबाय थानाय जाथाया जोंनि बर' समाजनि गेजेराव मोनसे कमन जाथाय जाना फैबाय। नैबिदि जाथायफोरखौ सोमजियै बायदि मोनसे आफाद दानायनि गोनांथि जाबाय होननानै आं सानो। आरो नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिया, खिन्थु आंनि आन्दासाव धरनासो होनांसिगौ गामियाव नैबिदि हिनजाव खारनायनि बिथिङाव। आंनि नामा जिबन नार्जारि, आमटेका 1 नं गोजोनपुरिनि। जों न'खरफ्रावबो जेबो जालायखायाखैमोन, जेबो नांलायाखै। नानिनि आधार कार्ड बानायनो होननानै थांदों बियो 22 तारिखआव गावसिनि न'आव। हिन्जावनि न'आ आइदुब्रियावहाय, मावहार आइदुब्रियाव। बियो 22 तारिखआव बानायहैखादों आधार कार्डखौ। मोना बानायहैनानै फैनानै हरसे थानानै अखानाय 23 तारिखआव आइ फवालिजों बारलांदों। बारलांनानै मेगन नायजानो होनना थांदों, नाथाय डिटेल्स गैया। ओमफ्राय जाय मानसि लाना खारदों बे मानसिया, बेबो खोथा दंलायोना मायोमोन आं बेखौ मिथिया। ओमफ्राय बियो मोना थांदों, 23 तारिखआव थांदों बियो। 23 तारिखआव थांनानै सन्देहआ बेनो लांखादों, रावबो लाङाखै निजना। बेंगलराव थायोमोन, आंबो गोबावसैमोन थानानै। दा 1.5 बोसोर जाहैबायमोन आङो थांनानै फैफिननानैहाय। थांलाय फैलाय आङो 17-18 बोसोर जाबाय बेंगलराव, नाथाय जेबो बिदि जायाखैमोन। देग्लायनि बोसोराव मा जाखो आं मिथिया। नाथाय आंनि आइ थैनायखायसो आं फैदोंमोन। दाखालिसो फैदों आं, जुलाइनि 31 तारिखआव। आं 3 तारिखआव मोनफैदों। बेयावनो बिदि घटना जाबाय। सिगांबो तामिलनाडुआव थानाय समाव बहुद दावराव खालामखादों बियो आंखौहाय। दा आंनि हिन्जावनि नामा सुमुनि नार्जारि, आंनि नामा जिबन नार्जारि। नाथाय निजन नार्जारि बेनिबो। आंनि फिसाया एबारनि मे सफैलानो 10 बोसोर जानोसै आंनि फिसाया, हिन्जावसा। दा बिसिबां गाबगासिनो दं, दुखु खस्थ'। आंनि मामिखौ लाना खारबाय होननानै। दा आं बिबैयावनो होजों गारबोनानै दंथ'यो। लेखा फरायनायखाय क्लास 3 फरायगासिनो दं, बेखायनो आं गारबोदों। ओजों थायो बियो। बेनो आंनि खावलायनाया। मास मोनसेल', दिनै 25, बैनि 25आव फैला फैबाय आरो फैयाला फैया। आंनि बेनो खावलायनाया। खारनाया आगष्ट'नि 23 तारिखआव थांदों बियो। 23 तारिखआव आगष्ट'नि 23आव थांदों। बेनो आंनि खावलायनाया। अननानै जेराव नुयो हमनानै दोन, बिसोरखौहाय साजा होनांगौ। बेनो आंनि खावलायनाया। अननानै रायजो राजाफ्राबो हेफाजाब खालामदो। बेंगलराव जोबोद लाजिथावना आरो मुगैथावना आखु। हाबा जाखांनानैसो आरो लाभ स्ट'रि प्रेम काहिनी जायो। बेबायदि खनले जाबाय थानायखौ जोङो सानफ्रामबो मास मोनसेयाव 10टा 20टा नैबायदि केसफोरखौ जोङो मोनो। आरो होननो थिननायलाय जोङो इउटुबाव शेयार खालामनाय जायो, जाहाथे आरो मानसिखौ हमना मोनो। नैबिदि आरो दा बेंगलर फारसे दावबायलांबाय होनना खोनादों। आरो नै मैयासो मोनसे काहिनी जाना थांदों। नैबेखौ हमना मोनबाय, जिहेतु 11 बोसोर बैसोनि सासे 30 बोसोर सुबुङा लाखारनानै खारदोंमोन। नैबेखौ हमना मोनबाय, जिहेतु जोबोद गोजोनबाय। बेंगलर वेलफेयार बड' ससाइटि एस'सियेसना हमनानै हरबाय। आरो XNFB-नि माखासे आदामोना जिहेतु गोबां मदद खालामदों होननाय खोनादों। नैबेखौ जिहेतु थाबैनो नैबेखौबो हमनानै हरगोन। आंना आपडेटआ एसे जाब्रा टाइप जायो होननानै बयबो मिथिखायो। आरो बेंगलर बड' ससाइटिनिसिम मोनसे गुरै खावलायनाय, जाहाथे थाबैनो हमना हरो नैबे सुमुनि नार्जारि लम्पटखौ। आरो जायबा लाना खारदों नैबेखौबो एसे बुदब साजा होनानै सालाखौ
थिनहरफिननांगौ हौवानि फारसे जिबन नार्जारिया जोबोद खैफोदाव दायो आरो जोबोद दुखुनांथाव थासारियावनोखा आरो बिनि बिमाया बावैसो सिगां रुंसारि जालांदोंमोन। रुंसारि जानाय समावसो जिबन नार्जारिया बेंगलरनिफ्राय फैखानाय जादोंमोन। स' नैबेखौ नुनानै जोबोद दुखुनांथाव जाथाय होननानै आं सानो। जाहाथे बड' वेलफेयार एस'सियेसन बड' ससाइटिया थाबैनो जिबन नार्जारिनि अनसुलि बिसि जिहेतु सुमनि नार्जारिखौ थाबनो गथायफिनगोन आरो मानाव गेदेर जोंनि एक्स बे आदामोनाबो बेंगलराव गोबां सेरखाय बेरखाय जाना दङ। बायसान्सआव नुसनबायोब्ला जिबन नार्जारिनो जाहाथे गथायफिनो थाबैनो। आरो जोंनि बर' हिन्जावफोरा मा जामारदों आसलथे नैबिदि खारलान हुदाया बारानिफ्राय बारा आङो नुनो मोनदों आरो सानफ्रामबो दैलि आपडेट होनो गोनांथि जाना फैदों। जाहाथे जों होनानै गोसारब्लासो नोंथांमोना नुनानै बायसान्सआव नुसनब्लायनानै नोंथांमोना हमनो हायो आरोखि। नैबिदि जों बिनि थाखाय जोङो आपडेटखौ होनो गोनां जायो। स' सोरबा गाज्रि मोननो हागौ आरो गाज्रि मोननानै जोंखौ जेबो लाब गैया। जोङो नैबिदि आपडेट मोनबा जोङो होखागोनखा। नैबेखौ गाज्रि मोननानै जोंखौ जेबो लाब गैया जेबो आरो फैलानोबो हाया। जोङो डाइरेक्ट बुंखायोखा। आरो न'खराव नोंहा मालाबा खैफोद जाबासो जोंखौ हमनो गोनां बायध'बो जागोन सोरबाफोर बायदिया आरोना। जोङो मा आपडेट होयो नैबेखौ नोङो गाज्रि मोनोबो जानो हागौ, खिन्थु जोंबायदि आपडेट होनायनि जाहोनावसो सोरबाफोर नुसनबायोब्ला हमनो हायो आरोखि। जोङो बेनि थाखाय जोङो आपडेटखौ होनो गोनां बायध'थामुलक जायो। स' जोंनि बर' हिन्जावफोरखौ आङो मोनसे खोथा बुंगोन दै, नैबायदि खारलान बुद्धिफोरखौ बाहायस्लायस्लाय फैसाया बोरै फैगोन नैबे बुद्धिखौ फैसायाव इनभेस्ट खालाम। माबायदि होनना बुंबा नों बै खारनायनि बुद्धिखौ फैसाया मारै फैगोन माबायदि बानायबा फैसा फैगोन नैबेखौ नोङो बुद्धि खालामनानै न'खर संसारखौ मोजाङै जालांनो नाजा आरोखि। स' दिनैनि भिडिअखौ नैबेसिमावनो दोनथ'नाय जासिगोन। जय हिन्द, जय भारत, बन्दे मातरम, जय बर' हारिनि।